हेलो फ्रेंड्स, बयखौबो गोदान आपडेट यूट्यूब चैनलाव फिन बरायफिनबाय गोदान भिडिअनि गेजेरजों आं दिनै नोंथांमोननो मोनसे गोनां भिडिअ लाबोदों। नोंथांमोना भिडिअखौ फारसेनिफ्राय नायबानो जाबाय। भिडिअआ मानि सायाव जागोन नोंथांमोना थाम्बनेल एबा टाइटेलाव नायनानै एसेब्लाबो हमनो हाखादों जानो हागौ दिनै भिडिअआ मानि सायाव जागोन। आं दिनै नोंथांमोननो खोन्थागोन जोंहा मोनसे लेटेस्ट आपडेट फैदों दे फनपेआव। जायफ्रा फनपे, गुगल पे, पेटीएम बाहायो नोंथांमोननि थाखाय नैबे भिडिअआ जोबोद गोनांथार। भिडिअखौ नायबानो जाबाय फारसेनिफ्राय। आं दिनै नोंथांमोननो खोन्थागोन जोंहा फनपेआव मोनसे आपडेट फैदों, बेखौ आं नोंथांमोननो खोन्थागोन। जोंहा बेयाव बेंक एकाउन्टनि फैसाखौबो जोंहा फनपेजों चेक खालामनो हाया आरो बेजों लोगोसे जोंहा फनपेजों बेलेग एकाउन्ट नाम्बाराव जोंहा फैसाखौ ट्रेन्सफार खालामनो हाया, फैसा सोहरनो हाया आरो लोगोसे रिचार्ज इलेक्ट्रिक बिलबो जोंहा खालामनो हाया। बेफोरबायदि मोनसे अपसन जानानै दङ। दा बेखौ जोङो माबोरै फारसेनिफ्राय मोजाङै खालामफिननानै लानो हागोन बे फनपेखौ आं नोंथांमोननो खोन्थागोन। मोनसे आपडेट फैदों, बेखौ नोंथांमोना भिडिअखौबो जोबजासिम नायबानो जाबाय। बिनिफ्राय जायफोरना नोंथांमोननियावबो बेफोरबायदि जादों नोंथांमोना खालामनो हागोन आरो जायफोरना जाथ'वाखै नोंथांमोनावबो उनाव जानो हागौ। बिनि थाखायनो नैबे भिडिअखौ नायनानै लाबानो जाबाय। आं नोंथांमोननो फारसेनिफ्राय खोन्थागोन। अब्ला भिडिअखौ जागायनोसै। बिनिफ्राय आं बेयावनो फिसा रिक्वेस्ट खालामो, जायफ्रा गोदान आपडेट यूट्यूब चैनलाव दिनैसो फार्स्ट टाइम नोंथांमोना अननानै चैनलखौ सब्सक्राइब खालामनानै होदो। बेफोरबायदि गोदान गोदान नोंथांमोना भिडिअ मोनबाय थानो हागोन गोदान आपडेट यूट्यूब चैनलनि गेजेरजों। अके, अब्ला लोगोफोर आं नोंथांमोननो खोन्थालांबाय थानोसै, भिडिअखौ फारसेनिफ्राय नायबानो जाबाय। अब्ला बिनि पेजआ बेफोरबायदि गेवगोन, नायबानो जाबाय। बेयाव आंनि नाम्बार होनानै आं रिचार्ज सोनो नागिरदोंमोन, नायबानो जाबाय 148नि। बिनिफ्राय बेयाव आंनि बेंक मोननैया दं दै। बिनिफ्राय बेफोरबायदि पेज गेवगोन, स्टेट बेंक अफ इन्डिया, बिनिफ्राय फिन' पेमेन्ट बेंक दङ मोनसेया। बिनिफ्राय भेरिफाइ डिभाइस बेफोरबायदि ओंखारदों। इउपिआइखौ जोङो भेरिफाइ खालामनानै लानांगौ। बिनिफ्राय बेयाव आङो सेलेक्ट खालामब्लाबो आङो बेयाव पे अपसनखौ मोना। बिनिफ्राय आरो आङो सोरनोबा बेंक एकाउन्टआव फैसा ट्रान्जेक्सन खालामनोब्लाबो आङो ट्रेन्सफार खालामनोब्लाबो आङो बे पे अपसनखौ मोना। दा मेन जाहोनानो बेनो, जोंहा भेरिफाइ खालामना लानांगौ डिभाइसखौ थुनानै। बिनिफ्राय किसुमान मानसिफोरा रोंनाय नङा, बेयाव भेरिफाइ डिभाइसआव नोंथांमोना खनसे थुनानैब्लाबो बेयो सेलेक्ट जानाय नङा, जेबो ओंखारनाय नङा। भिडिअखौ फारसेनिफ्राय नायजोबबानो जाबाय। आङो फनपेखौ अपेन खालामफिननानै खोन्थागोन फार्स्टनिफ्राय। आङो बेखौ गोजौनिखौ आङो भेरिफाइ खालामबाय दै। बिनिफ्राय नैबे फार्स्टनिया स्टेट बेंक अफ इन्डियाया बेयो गेवबाय दै, आंनिया भेरिफाइ खालामबाय। बिनिफ्राय नैबे फिन' पेमेन्ट बेंकआ गेवाखै। नायबानो जाबाय फारसेनिफ्राय आं नोंथांमोननो खोन्थालांनि। अब्ला बिनि पेजआ बेफोरबायदि गेवबाय, नायबानो जाबाय। बेयाव आङो मबाइल रिचार्जआव खनसे थुनोसै, मबाइल रिचार्ज सोनो थाखाय। बिनिफ्राय आङो जिखुनु बेयाव नाम्बार मोनसे सेलेक्ट खालामगोन। बिनिफ्राय आङो बेयाव जिखुनु मोनसेयाव सेलेक्ट खालामगोन, 148खौनो आङो बेयाव सेलेक्ट खालामनोसै। बिनिफ्राय नायबानो जाबाय, गाहायाव नुगोन प्रसिड टु पे। बिनिफ्राय बिनि पेजआ बेफोरबायदि गेवगोन। दहाय आं नोंथांमोननो खोन्थादोंमोन जोंहा बेयाव भेरिफाइ डिभाइस ओंखारदोंमोन दै स्टेट बेंकआवबो। नायबानो जाबाय, बेंकनि एकाउन्ट नाम्बारखौ नायबानो जाबाय 3374। बेयाव दहाय ओंखारदोंमोन भेरिफाइ डिभाइस। बिनिफ्राय आं बेखौ एक्टिभ खालामबाय। बिनिफ्राय नोंथांमोननियाबो बेफोरबायदि भेरिफाइ डिभाइस नुदोंब्ला नोंथांमोना बेंक एकाउन्टनिफ्राय नोंथांनि बेंक एकाउन्टनिफ्राय नोंथाङा फैसा सोनो हानाय नङा। गावबागावनि फनपेजों आरो नोंथांमोना मबाइल रिचार्जफोरबो सोनो हानाय नङा। नोंथांमोना बेयाव इउपिआइडिखौ नोंथांमोना एक्टिभ खालामना लानांगोन। बेयाव नायबानो जाबाय। बेयाव भेरिफाइ डिभाइसआव नोंथाङा खनसे थुब्लाबो जाया, नायबानो जाबाय बेफोरबायदिल' पेज ओंखारगोन। रिचार्जबो सोनो हाया, सेलेक्टबो खालामनो हाया, बेफोरबायदि जानानै थागोन। नोंथांमोना बेखौ एक्टिभ खालामनो थाखाय फार्स्टनि पेजआव फैबानो जाबाय। आं नोंथांमोननो खोन्थानि। बेफोरबायदि फार्स्टनि पेजआव फैदो। बिनिफ्राय नोंथांमोना प्रफाइलाव खनसे थुनानै होदो। अब्ला बेफोरबायदि पेज गेवगोन। बेयाव नोंथांनि एकाउन्ट नाम्बारा फैगोन। नोंथांनि एकाउन्ट नाम्बारा मा बेयाव नुजाफैगोन। नोंथांनि एकाउन्टआ बेयाव स्टेट बाय स्टेट नुजाफैगोन। बिनिफ्राय नोंथांमोना बेयाव खनसे थुनानै होनानै नोंथांमोना स्टेट बेंकनि इउपिआइखौ नोंथांमोना एक्टिभ खालामनानै लाब्लानो जाबाय। जायफोरनि इउपिआइडिया नोंथांमोना एक्टिभ नङा, नोंथांमोना एक्टिभ खालामनानै लादो। नङाब्ला नोंथांमोना बेयाव बेफोरबायदि पेज नुजायोब्ला नोंथांमोना फैसाबो सोनो हानाय नङा। जायफोरनि इउपिआइडिया नोंथांमोननिया एक्टिभ नङा, नोंथांमोननिया बेफोरबायदि भेरिफाइड डिभाइस नुजादों, नोंथांमोना बेफोरबायदिनो जानानै थागोन। नोंथांमोना फैसाबो सोनो हानाय नङा। बेंक एकाउन्टनि फैसाखौबो नोंथांमोना फनपेआव चेक खालामनो हानाय नङा। बेफोरबायदिनो जाना थागोन। बिनि थाखायनो नोंथांमोना एक्टिभ खालामनानै लाब्लानो जाबाय। आं नोंथांमोननो भिडिअनि गेजेरजों खोन्थाखाबाय। जोंहा पेटीएम, गुगल पेआव जोंहा फैसाखौ चेक खालामनो हाब्लाबो जोंहा फनपेआव हाया दै। जोंना बे फनपेआवसो आपडेट फैदों नालाय, नोंथांमोनाबो खालामना लाब्लानो जाबाय। जायफोरना फनपेआव बेफोरबायदि नुजादों नोंथांमोनाबो बेखौ एक्टिभ खालामना लाब्लानो जाबाय। अब्ला लोगोफोर दिनै भिडिअआ एसेनोसै। नोंथांमोना बे भिडिअखौनो आं शेयार खालामनो होननानै फैदोंमोन। आरो जायफ्रा दासिमबो गोदान आपडेट यूट्यूब चैनलखौ नोंथांमोना साबस्क्राइब खालामाखै, नोंथांमोना खालामनानै होब्लानो जाबाय। अके।